दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे दा बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव दिनै जोंहा मा होनो प्लान्टेसन प्रग्राम दङ दा बे हिसाबै जोङो अन्थाइ बिल शक्ति केन्द्र हिसाबै बिजिबि हिसाबै जोङो दिनै बेखौ फालिफादों मानो होनबा बियो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेवहाय दिनै जोङो भालुकमारि शक्ति केन्द्र हिसाबै जेनेबा जोङो अन्थाइ बिलनि आन्दाराव भालुकमारि जायगायाव जोङो नैबे प्लान्टेसन ट्रिखौ जोङो प्रग्राम खालामनानै दिनै बेखौ जाफुंसार होनो थाखाय बयखौबो लानानै खामानिखौ मावगासिनो दङ आरो जोङो दिनै बे बारहावाया जोंना बुहुमनाङैनो गाज्रि जाबोगासिनो दं कार्बना बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं रिजार्भ ओनसोलफ्रावबो दंफां लाइफां गैला नंखायनो जोंनि बिजेपि गभर्नमेन्टआ गोजौनिफ्राय निर्देश हरदोंदि बे बारहावा बे दिनाव सारा आसामावनो दंफां फांसे सासे मानसिया फांसे दंफां गाय होननानै बोसोन होबोदों जों दा बेफोर बोसोनखौ लानानै गामि ओनसोलनिफ्राय ओंखार जोंनि बे बनरगाव केन्द्र मण्डलनि बिजेपि पार्टिया आइ आफाफोरखौ लानानै बिफां गायगासिनो दं आरो फैगौ समावबो जों गायलांबाय थागोन बारहावाया जाहाथे जोंनि गामि ओनसोलावबो मोजां जायो आरो बे जोंनि गामि ओनसोला जाहाथे सोमखोर मिथिंगायारिजों खोब जानानै बारहावाया मोजां जालाङो बेनि थाखाय जों मोनसे आइटेम लादों बे आइटेमखौ जों दिनै मावफुंनाय जाबाय।